गिबियावनो खुलुमबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै बे फुंबिलिनि समाव गासै बर' हारिनि सुबुंनो अननाय आरो सिबिनाय आरो हामलायनायखौ जों बावहरदों। दिनै 31 आगस्ट आरो दिनैनि साना बर'फोरनि थाखाय मोनसे गोदान सान आरो मोनसे गोजोनथावना सान आरो मोनसे रंजानायनि सान होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंनो सानो। मानो होनोब्ला दिनैनि बे सानावनो दिनै आसाम एसेम्ब्लिनि गिबि बाजेट सेसन आरो बे सानब्रैनि हाबाफारि लानानै बे बाजेट सेसनखौ खालामनाय जादों। आरो जों मैया आसामनि फाइनान्स मिनिस्टार बा एजुकेशन मिनिस्टार PWD मिनिस्टार हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो जनता भवनाव अफिसियेल मोनसे मिटिं जोङो बिथांजों जिरायदों। आरो बिथांजों जिरायखांनायनि उनाव थांनाय 27 जानुवारि 2020 BTR जि एकर्ड बा बड' पिस एकर्ड, बे BTR आरो बड' पिस एकर्डनि जायफोर MOS आव गोरोबथा सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिनि सोलोंथाइखौ लानानै गाहायै बेयाव मख'नाय जायफोर दफाफोर दङमोन, बे दफाफोरनि गेजेराव दिनै बर' बिजों सोलोंथाइनि थाखाय डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एडुकेशन बे फुल फ्लेजेड आसामाव मोनसे डाइरेक्टरेट दिनै डिक्लेयार जागोन, गायसनगोन आरो बिनि गेजेरजों बाजेट बेयाव डिक्लेयार जागोन। आरो लोगोसे बे डाइरेक्टरनि डाइरेक्टरेटनि जाय डाइरेक्टर बिथांखौबो दिनै बेयाव फोसावनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा लवार प्राइमारि LP स्कुलनिफ्राय आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम बा कलेज लेभेलसिम जोंनि जि डाइरेक्टर, बे डाइरेक्टरा आसाम नाङै बर' मिडियाम स्कुलफोरखौ बेयाव बिनि बेंखन्थायाव लाबोगोन। आरो लोगोसेनो कलेज आरो इउनिभार्सिटि लेभेलनिबो जेसेबां जेंना जेंसि दङ, गासैबो जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय बे डाइरेक्टरेटआ खामानि मावगोन। दा बेखायनो बर' हारिनि बर'नि बिमा बिफा, जोथोनगिरि आरो लोगोसे बर'नि एकाडेमिशियान, प्रिन्सिपालानो जा, प्रफेसार बा टिचार्स गासैबो दिनैनि साननि थाखाय जोङो गोजोनथाव होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो सानो। मानो होनब्ला 1963 आव बर' बिजोंखौ गायसननायनि उनाव बा बिनि उनाव देबनागरि स्क्रिप्टजों जोङो सोलोंथाइ लानायनि उनाव आफ्टार 43 इयार्स 43 बोसोरनि उनाव दिनै जोङो बर' मिडियामनि जेंना जेंसिखौ लानानै जोङो सोमावसारबोदों, जुजिबोदों। आरो बे गोलाव समनि सोमावसारनायनि गेजेराव आसाम सरकारा गोबां खेब जोंनो दानानै होगोन बा जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय फैयै फैयै बिथांमोना बर' थुनलाइ आफादजों सावरायलायनानै बर' बिजोंनि थाखाय मोनसे सेल दानाय जादोंमोन। नाथाय बे सेलनि जाय जइन्ट डाइरेक्टर ममता हजाय बिथाङा उनाव गावनो डिक्लेयार खालामबाय जे बे सेला कुनु फांसनेल नङा, बे सेलजों बर' मिडियामनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो हानाय नङा। आरो बेखौ बिथाङा स्पस्थ'यै गहपुराव जानाय बर' थुनलाइ आफादनि जि सेमिनार दंमोन दैमालुआव, बेयाव स्पस्थ'यै बिथाङा फोरमायदों। दा बेनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सेलजों जे बर' बिजोंखौ, बर' मिडियामनि जेंनाखौ सुस्रांनो हाया, बे बाथ्राखौ जोङो स्पस्थ'यै आसाम सरकारनो जों बुंबाय थादोंमोन। आरो बेबायदिनो दिल्लीनि नैबे 27 जानुवारिनि 2020नि जि BTR सुक्ति, बे सुक्तियाव बर' बिजोंनि थाखाय आसामाव जोङो फुल फ्लेजेड मोनसे डाइरेक्टरेट नांगौ होननानै जोङो बेखौ लिरनानै लाबोनो हादों। आरो बे 6.4 दफायाव दङ। आरो बे डाइरेक्टरेटनि गेजेरजों दिनैहाय टिचार्सनि एपइन्टमेन्ट, टेक्सट बुक जोङो बानायनांगौ, कारिकुलाम बानायनांगौ, लोगोसे टिचार्स ट्रेन्सफार भेकेन्सियाव जोङो एपइन्टमेन्ट होनांगौ, आरो लोगोसे स्पेसियेल केयार इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय आरो बिनि थाखाय एनुवेल जि बाजेट हमनांगौ, आरो बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोङो मावफुंजोबनो हासिगोन। दा बेखायनो नैबे स्पेसियेल जिखिनि हाबाफारि लाबाय, बिनि थाखाय आसामनि सोलोंथाइ आरो रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो धन्यबाद होगोन गोसो सिंनिफ्राय। आरो लोगोसेनो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल बिथांनोबो जोङो गोजोननाय आरो साबायखरखौ जों बावदों। बेजों लोगोसे मैयानि जि सावरायनाय
बे सावरायनायाव जोङो स्पेशल फकास हिसाबै आरो बेखौ इमप्लिमेन्टेशननि थाखाय प्रायोरिटी हिसाबै बियो अलरेडि अफिसियेल मुभ जाबाय बे जाबाय जे बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनाय आरो बेखौ बाहायनांगौब्ला द आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 बे द आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 को एमेन्डमेन्ट खालामनांगौ जायो मानो होननानै बुङोब्ला द आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 बेयाव लिरनाय दङ जे अनलि एसामिस आसामनि सरकारि रावा जाबाय एसामिस आरो बे असमिया जिहेतु बेयाव लिरनाय दङ दा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बेयाव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बर' रावाबो आसामनि सरकारि राव हिसाबै बाहायजागोन आरो बेखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि थाखाय आसाम सरकारा बा मैयानि मेलनि गेजेरजों बे अफिसियेल मोनसे प्रसेसआव अलरेडि बे स्टार्ट जाबाय दा बेजों लोगोसे दिनै बर' बिजोंनि जि सोलोंथाइ बर' मिडियामनि जि स्कुल भेन्सार इन्स्टिटिउसनफोर दङ दिनै प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेस 2011 आव मोनसे बिल लाबोदों बिनि उनाव बे बिलखौ ड्रप खालामनानै 2017 आव आरोबाव मोनसे बिल लाबोनाय जादों आरो बे बिल बायदियैनो नै रिसेन्ट आगस्ट दाननि 17 तारिखआव आसाम सरकारा आसामनि जेसेबां भेन्सार इन्स्टिटिउसनफोर दङ बा भेन्सार पस्टफोर दङ पस्ट प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय बिथांमोना लिस्ट फोसावदों आरो कलेजनिबो डिग्री कलेज जुनियर कलेज हायर सेकेन्डारि बेखौ फोसावदों नाथाय बेयाव गोबांथार बर' मिडियामनि हाई स्कुल बे थालांदों दिनै एलपि आरो एमइ स्कुला जाथ'वाखै कर'ना भाइरासनि थाखाय फिल्ड भेरिफिकेसन खालामनो हायाखै होननानै बुंदों किन्तु बिनि खामानियाबो सेप्टेम्बरनि लास्ट नङाबा अक्ट'बर दानाव स्टार्ट जागोन होननानै फोरमायदों दा बेनिखायनो दिनै एलपि आरो एमइ स्कुलनिबो गोबां फरायसालिफोरा थालांगोन गोबां फरायसालिफोरा थालांगोन कलेजनि गोबां पस्टफोराबो दिनै थालांदों दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि एकर्ड बे एकर्डआव लिरनाय बायदियै जोंहा जि दफा दंखायोमोन 6.3 बे 6.3 बायदियै मोननै बाथ्रा बेयाव स्पेसियेलि मख'नाय दङ जे बिटिआर ओनसोलनि बा बिटिसि ओनसोलनि माने बर' आरो एसामिस बा बेंगलि जि मिडियामनि फरायसालियानो जाया मानो जे जायफोर भेन्सार बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय आरो नैथियाव आसामाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय फरायसालिफोर जायफोर दङ बर' मिडियामनि स्पेसियेलि बेखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनाय दा बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायावबो स्पेसियेलि मैया मोनसे डिसिसनाव फैबाय जे एकर्डिं टु द स्पिरिट अफ द बड' पिस एकर्ड अर बिटिआर एकर्ड आसाम सरकारा स्पेसियेलि माने बिटिसिनि फरायसालि आरो आसामनि बर' मिडियामनि फरायसालि मोननैखौबो जथायनानै निड बेस बेसिसाव गोदानै मोनसे बिल एमेन्डमेन्ट बिल लाबोनानै स्पेसियेल कनसिडारेसन आरो सिम्पेथेटिक बे माने ग्राउन्डआव उइदाउट एनि प्रिकन्डिसन बे फरायसालिफोरखौ एकर्डनि दफा मथे मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो आपिल खालामदों आरो आसाम सरकारा बेखौ गनायनानै लादों दा फैबाय थानाय समाव नैबे 2017नि आसाम माने भेन्सार इन्स्टिटिउसन प्रभिन्सियेलाइजेसन जि पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन जि एक्ट बिनि गेजेरजों जायफोर फरायसालिफोरा दिनै थालांबाय बा थालांनायनि लामायाव जायफोर कलेजफोरा दिनै थालांबाय गोबां माने कलेजनि पस्टफोरा दिनै थालांबाय बे गासैबो थालांनाय पस्ट आरो जानो गोनां जायफोर भेन्सार इन्स्टिटिउसन बे गासैबो नैबे एक्टनि आवथायाव फैनानै माने सिस्टेमेटिकेलि फेस मेनाराव गासैबो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों जोङो मावफुंलांनो थाखाय मैया डिसिसन लानाय जादों आरो बिनि थाखायबो जोङो आसाम सरकारखौ स्पेसियेलि जोङो धन्यबाद होगोन जे बिथांमोना टाइम बाउन्ड कर'ना भाइरासनि थाखाय एसे डिले जादों किन्तु टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि स्टेप लादों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे रंजाथाव गोग्गाथाव आरो बिटिआर एकर्डनि बे मोनसे माइलस्टोन बा स्टेपिं स्टोन होननानै जोङो बुंनो सानो दा बेजों लोगोसे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि प्लेटफर्माव बिटिसिनि जायफोर टेट अलरेडि पास जानानै दङ बा आसाम टेट जायफोर अलरेडि क्वालिफाइड जाबाय आरो लोगोसे सि टेट बर' माने स्टुडेन्टफोर जायफोर क्वालिफाइड जाबाय बे आलादा आलादा
माने मोनसे केटेगरियाव दिनै डिभाइड खालामनानै दोनदों माखासे कन्ट्रेक्चुवेलाव दङ माखासेया दाबो एपइन्टमेन्ट मोनाखै माखासेया साख्रि मोनगोन ना मोना सेलेक्सन जागोन ना जाया बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि इयुथ्सफोरनि गेजेराव दिनै बेसेबांबा मोनसे कमप्लिकेटेड सिचुएसन मानो होननानै बुङोब्ला टेट क्वालिफाइ जानायनि उनाव जोंनि साफ्रोमबो इयुथआ बा साफ्रोमबो केन्डिडेटआ सानो जे जोंनि लाइफनि सिकिउरिटि नांगौ जोंनि इमप्लयमेन्ट नांगौ जिहेतु आनइमप्लयमेन्टनि प्रब्लेमा दिनै गोबां जाबाय जिहेतु बे मोनसे निउट्रेल मोनसे सेलेक्सननि गेजेरजों टेटनि एपइन्टमेन्टआ जायो दिनै बिथांमोना आसामनि टेट जि एपइन्टमेन्ट 7,000 सामथिं मोनसे टारगेट होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बा एजुकेशन डिपार्टमेन्टआ रिसेन्टलि बे होलांबाय आरो बेयाव 5,316 ना 19 आंनि हिसाबाव आं बेखिनिखौ अलरेडि एपइन्टमेन्ट होनाय नुदों आरो बाकिया दाबो पेन्डिं दङ नाथाय बिटिसि ओनसोलाव बिटिसि टेट आरो आसाम टेट बा सि टेट क्वालिफाइ जानाय अलमस्ट माने 2500नि बारा बेयाव केन्डिडेट्सफोर दङ दा दिनै बिथांमोननि जि फिउचार बे मोनसे आनसार्टेन थासारियाव दङ आरो बेखौ लानानै बिथांमोना जोंखौ खेबले खेबले आपिल खालामदों जे बिटिसिआव जायफोर टेट क्वालिफाइड जाबाय बिटिसि टेट आसाम टेट बा सि टेटआव बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्पष्टयै जोङो बुंनो नागिरो नैबे जे टेट एपइन्टमेन्ट बा रिक्रुइटमेन्ट बे प्रसेसा नैबे मडेल कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय बिटिसि एरियायाव बे स्टार्ट जायाखै आरो मडेल कड अफ कन्डाक्टआ वान्स बियो जोबनायनि उनाव बा इलेक्सन जाखांनानै गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो बे निउट्रेलि माने मोनसे मोजां सिस्टेमनि गेजेरजों बे एपइन्टमेन्टआ स्टार्ट जागोन आरो जायफोर जोंहा मेरिट स्टुडेन्टफ्रा टेट क्वालिफाइड खालामबाय बे टेट क्वालिफाइड खालामनाय साफ्रोमबो मेरिट स्टुडेन्टआ दिनै नैबे प्रसेसनि गेजेरजों मडेल कड अफ कन्डाक्ट उथायनायनि लोगो लोगोनो बिटिसि ओनसोलाव टेट एपइन्टमेन्टनि बा रिक्रुइटमेन्टनि प्रसेसा दिनै स्टार्ट जागोन दा बेखायनो बिथांमोना निराशा जानाङा बिथांमोना बांद्राय नार्भास जानाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायदों आरो बे मेटारखौ लानानै स्पेसियेलि मैया जों एजुकेशन मिनिस्टारजोंबो जोङो बेखौ स्पेसियेलि जों सावरायदों दा बेनि उनाव दिनैहाय बयबो जोंखौ कुइसन खालामदों आरो जोंहा 3 स्टुडेन्ट बिटिसि ओनसोलनिनो नैबे थांनाय जे टेट रिक्रुइटमेन्ट जाबाय बे रिक्रुइटमेन्ट जानायनि बेलायाव 3 स्टुडेन्ट गवालपारा डिस्ट्रिक्टआव सिलेक्सन जादोंमोन बर' मिडियाम बेकग्राउन्डनि पियर बर' मिडियाम नाथाय सि टेटआव जिहेतु बर' लेंगुवेजआ अपसन हिसाबै दिनैसिमबो गैया बेखौ दाबो इनक्लुड खालामाखै व्हेरेज जोङो CBSE खौ बा सि टेटनि जाय कमिसन दङ बिथांमोनखौ जोङो आपिल खालामदों डिमान्ड होदों नाथाय बिथांमोना दाबो बेखौ सोसनाखै दा बेखायनो नैबे 3 केन्डिडेटआ फार्स्ट प्रभिजनेल लिस्टआव बिथांमोना गवालपारा डिस्ट्रिक्टनि थाखाय सिलेक्सन जादों आरो गवालपारा डिस्ट्रिक्टआव जिखिनि पोस्ट भेकेन्सि दङ दिनै बे फिलआप जाजोबाखै दा बेखायनो बिथांमोननि जिखिनि थासारि बे थासारिखौ नायनानै जोङो एजुकेशन मिनिस्टारजों स्पेसियेलि गांसे लेटार होनानै पियर बड' मिडियाम बेकग्राउन्ड जानायनि थाखाय बे केन्डिडेट 3खौ कनसिडारेसन खालामनानै एपइन्टमेन्ट होनांगौ बा रिक्रुइटमेन्टआव सोनांगौ होननानै जोङो मैया बिथांखौ आपिल खालामदों आरो बिथाङा बेखौ मोनसे रिकमेन्डेसन होनानै नट लिरनानै हरदों दा जोङो आसा खालामो दि बिथांमोननि 3नि जि पोस्ट बे पोस्टआ गोख्रैनो जानानै फैगोन आरो बिनि थाखाय अफिसियेल माखासे मावनो गोनां थायोब्ला थारैनो बिथांमोनाबो बिनि थाखाय मुभ खालामगोन बिनि अनगायैबो बयनिख्रुइबो गुबै आरोबाव मोनसे स्टेप जोङो दिनै मोनसे बेनिफिट जोङो मोननो थांगासिनो दङ बे जाबाय जि जुडिशियेल आसाम जुडिशियेल सार्भिस बर' स्टुडेन्टफ्रा बर' सुबुंफ्रा जथेस्थ' टेलेन्ट दिनै दङ जथेस्थ' माने क्वालिफिकेसन लाबाय दिनै LLM LLB खालामनाय दङ बेजों लोगोसे मास्टार डिग्रि खालामनाय MSc MCom बा नोङो MA खालामनाय दङ दा बे गासैबो सेक्टरखौ नायनानै जोंनि जायफोर जग्य व्यक्ति जायफोर इन्टारेस्टेड जायफोर एसपायरेन्ट बिसोरो दिनै जाज जानो लुबैयो बा नोङो हायार लेभेलनि जुडिशियेल सार्भिसाव बिसोर गावसोरखौनो माने गावखौनो बिथांमोना थिसननो नागिरो दा बेबायदि बेलायाव आसाम जुडिशियेल सार्भिस जि मोनसे आनजाद जायो बे आनजादाव
दिनै उथ्रिसार जानोब्ला मोनसे लेंगुवेज पेपार 50 मार्क्सनि होनांगौ आरो बे लेंगुवेज पेपारा आसाम जुडिशियेल सार्भिसाव अनलि एसामिस लेंगुवेजआल' बेयाव इनक्लुड जानानै दङ जायनि बेकग्राउन्डनि बा बर' स्टुडेन्ट गुबुन गुबुन मिडियाम बेकग्राउन्डनि एक्सेप्ट माने एसामिस बिथांमोना आसाम जुडिशियेल सार्भिसखौ होनो नागिरब्लाबो दिनै बिथांमोना माने होनायनि खाबुखौ मोना आरो होयोब्लाबो एसामिस लेंगुवेज पेपारखौ बिथांमोना क्वालिफाइ खालामनो हाया जायनि थाखाय दिनै माने गोबां बोसोर माने डिकेड्स आफ्टार डिकेड जोंनि स्टुडेन्टफ्रा आसाम जुडिशियेल सार्भिस क्वालिफाइ खालामनानै जाज जानो हानायनि जि जोंहा लामा बे लामाया दिनै बन्द जानानै दङ दा आरो बिथांमोननि जि केरियार बे केरियारावबो बिथांमोना बादा मोननानै दङ दा बेखायनो आसाम जुडिशियेल सार्भिसाव बै 50 मार्क्सनि बड' लेंगुवेज पेपारखौ सोनांगौ होननानै बेखौबो मैयानि सावरायनायाव एक्सेप्ट खालामबाय आरो बे स्पेसियेलि हाइकर्टनि अधीनाव थायो हाइकर्टनि चिफ जास्टिसनि अधीनाव थायो दा अनारेबल हाइकर्टनि चिफ जास्टिसा बेखौ एकमेडेट खालामनाय लोगो लोगो सोसननाय लोगो लोगो आरो सरकारा बिनि सायाव जेब्ला रिटेनलि चिफ जास्टिसनिसिम लेटार हरगोन बे अलरेडि जानानै फैगोन होननानै जोङो आसाबादि आरो बे लामायाबो जोंहा क्लियारलि गेवबायनानै जों सानो दा बेखायनो बिनि अनगायैबो माखासे जोङो माने बाथ्राफोरखौ जोङो मैया एडिसन खालामदों जेरै दाख्लैबावै 16 खान आसाम नाङै जिखिनि कलेज दंमोन डिग्री कलेज बेयाव साइन्स स्ट्रिमखौ इन्डाक्सन खालामदों नाथाय बिटिसि ओनसोलनिफ्राय गंसेबो साइन्स स्ट्रिमनि बेयाव माने इन्डाक्सन जायाखै व्हायरेस प्रपोजालाव दङमोन दा जों मिथिनायाव जोंनो फोरमायदों जे मडेल कड अफ कन्डाक्ट थानायखाय सेलेक्टेड जाखानाय साइन्स माने साइन्स स्ट्रिमनि इन्डाक्सन जायफोर कलेज बे कलेजखौ बेयाव सोसननो हायाखै दा माने मडेल कड अफ कन्डाक्टआ उथायनायनि उनावनो बे सोसननायनि हाबाफारिया जागोन बेखौ फोरमायदों क'क्राझार ल' कलेजनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन आरो फाइनान्सियेल एड बे बाथ्राखौ जोङो स्पेसियेलि प्रेसार होदों मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज क'क्राझार बिनि थाखाय बाजेट जोंहा थांनाय बारावनो बेखौ एनाउन्स खालामनाय जादोंमोन आरो बिनि थाखाय हाबाफारिया स्टार्ट जासिगोन लोगोसेनो थांनाय बोसोराव आसामनि गोबां कलेजाव माखासे जोङो पस्टफोरखौ मोननाय जादोंमोन बर' डिपार्टमेन्टनि थाखाय आरो बे पस्टफोराव 6 जोंनि केन्डिडेट्सफोरा अभार एज जानायनि थाखाय बिथांमोननि पस्टआ ड्रप जादों आरो बिथांमोना एपइन्टमेन्ट मोननायनि लामाया बन्द जानानै दङमोन दा बेखायनो बे मेटारखौबो जोङो स्पेसियेलि कनसिडार खालामनानै टेकआप खालामनांगौ होननानै जोङो मन्थ्रि बिथांखौ बुंदों आरो बिथाङा बेखौ लानानै सिरियासलि फल' आप खालामदों आरो बेखौ निस्सय जोङो मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै जों सानो आरो बेजों लोगोसे जायफोर दिनै नैबे पस्ट प्रभिन्सियेलाइजेसनाव ड्रप आउट जाबाय बे हाई स्कुलाव हायार सेकेन्डारियाव जुनियर कलेजाव डिग्रियाव बर' डिपार्टमेन्टआनो जा सोरबा केमिस्ट्रि बा नोङो जि साबजेक्टआनो जाया माने एजुकेसन इंलिश बे ड्रप आउट पस्टफोरखौ इमिडियेटलि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय राहा लानांगौ आरो लोगोसे बायरा इउनिभार्सिटिनिफ्राय डिग्री लानानै फैनाय जेरै पुणे इउनिभार्सिटि पन्डिचेरी इउनिभार्सिटि बै पस्ट माने जायफोरा मावनानै दङ बिथांमोनखौ दिनै ड्रप खालामनाय जादों पस्ट प्रभिन्सियेलाइजेसना जानानै फैयाखै बे मेटारखौ लानानै जोङो डिसकास खालामदों दा अभारअल दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मैयानि डिसकासना 100% फ्रुइटफुल आरो बेयो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि स्टेपिं स्टोन आरो बेजोंनो बर' हारिनि जोंनि जिखिनि जेंना जेंसि सोलोंथाइखौ लानानै जेखौ जों राजा लामायाव रेल लामायाव जों होख्रावबाय जोङो गोबां धरना होबाय सरकारजों सावरायबाय नाथाय बे जानानै फैयाखैमोन दा दिनैहाय बेयाव फुल फ्लेजेड डाइरेक्टर आरो एडिशनेल डाइरेक्टर 3 गाहाम बेयाव जइन्ट डाइरेक्टर थागोन आरो बेयाव जिखिनि माने एलडि माने आरो माने एलडिए थागोन बा माने आपार डिभिजन क्लार्क थागोन बा 3rd ग्रेड 4th ग्रेडनि इमप्लयिजफोर थागोन आरो बेजों लोगोसे बेयाव जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ आसाम सरकारा बिनि थाखाय बाजेट तयार खालामनो थाखाय अलरेडि अर्डार होबाय आरो दिनैनि जि फार्स्ट सेसननि जि एसेम्बलि सेसन बेयाव थारैनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्थ्रिया बेखौ फोसावगोन आरो बेखौ जोङो दिनै वेलकाम खालामबाय आरो बेजों लोगोसे बे जोंनि थाखाय बेसेबांबा मोनसे गोजोनथावना रादाब आरो लोगोसेयैनो जायफोर जोंहा पलिटिकेल इश्युसफोर दङमोन दिनै बिटिआरनि एरिया एक्सटेनसन
एक्सपानसननि बाथ्रा दङ एरिया इनक्लुजन एक्सक्लुजननि बाथ्रा दङ पारा 40 नि गेजेरजों कमिसन बानायनांगौ बे मेटारखौबो जों डिसकास खालामदों आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिनि बिला फैनांगौ नाथाय बेयाव स्पष्ट जों मोनसे बाथ्राखौ सरकारनो जोङो क्लियारलि मेनसन खालामदों जिहेतु बियो मोनसे एग्रिड पइन्टमोन जे शोणितपुर आरो बिश्वनाथनि माने ट्राइबेल इनहेबिटेड एरियास एन्ड हेभिं माने मेजरिटी ट्राइबेल पपुलेशन जिफोर ओनसोल दङ बा भिलेज दङ बे ओनसोल आरो भिलेजखौ बिटिआर आव सोसननाय जागोन आरो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बेयो हाबनाय नङा दा बेखायनो कमिसना बे बाउन्डारिखौ बा बे भिलेजफोरखौ बे डिमार्केशन खालामगोन दा बेयाव जोंहा कुनु कन्ट्राडिक्सन जानो गोनां गैया बे बाथ्राखौ जों सरकारनो स्पेसियेलि बुंदों आरो सरकाराबो बेखौ गनायनानै लादों कार्बि आंलं एसटि हिलनि बाथ्रा आरो बे एसटि हिलनि इस्युआ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव बियो पास जानायनि लामायाव आरो बे बाथ्राखौबो जोङो मिथिनानै दा सरकारा बेखौ स्पेसियेलि हम मिनिस्टार आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टार एजुकेशन मिनिस्टार बिथांमोना बेखौ लानानै सिरियासलि टेक आप खालामदों मानो होननानै बुङोब्ला बे नेशनेल कमिटमेन्ट आरो बियो बिजेपि जिहेतु रुलिं स्टेट आरो जिहेतु सेन्ट्रेलावबो बिजेपि दङ बियो बिजेपि सरकारनिनो मोनसे नेशनेल कमिटमेन्ट आरो केन्द्रीय सरकारनि प्रधानमन्त्रिनि बा हम मिनिस्टारनि बे नेशनेल कमिटमेन्ट आरो बे कमिटमेन्टखौ जोङो मावफुंहोनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगासिनो दङ दा बेखाय दिनै जायफोर बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जादों जायफोर बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ कुइसन खालामदों जायफोर बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बिटिआर सुक्तिनि माने सागानगिरि प्रमद बर' बिथांखौ कुइसन खालामदों बेयाव कुइसन खालामनायनि कुनु जुक्ति गैया बा बेयाव कुनु थल गैया होननानै जों सानो मानो होननानै बुङोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बा सिगनेटरि लिडार्सफोरा बा अर्गेनाइजेसना गासैबो हाबाफारिखौ जोङो वान आफ्टार एनादार मावदों आरो बेखायनो सम थानायावनो आरो नैबे समानो जोंनि थाखाय हाइस्ट टाइम आरो बे समाव जोङो इउनाइटेड भइस होनानै जोङो हाबाफारिखौ मावना लानायनिसै सम बेयाव दान्थे बिदान्थे बा माने सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा जुक्ति होनाय उमुग लिडारा मोजां उमुगा गाज्रि बेबायदि बुंनायनि बाथ्रा गैया राजखान्थिया सोलिगोन राजखान्थिया हान्जाजों हान्जा सोलिगोन पलिटिक्सआ पलिटिक्सजों सोलिगोन आरो पलिटिकेल मोनसे सिटुएसनाव माखासे थासारिया जायो नाथाय जातिनि स्वार्थनि थाखाय माहारिनि स्वार्थनि थाखाय माहारिनि सोलोंथाइया जौगानांगौनि थाखाय दिनै गियानजों सोलोंथाइजों जेरैबायदि सोमोन्दो दङ सोलोंथाइनि गेजेरजोंसो मोनसे हारिया गोख्रों जागोन हारिनि सिनस्रिया गोरा जागोन बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ वर्ल्ड क्लास लेभेलाव साबसिन हामसिन क्वालिटि इडुकेसन होनानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जोंनि इयुथ्सफ्रा जाहाथे नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव कम्पिट खालामनो हानाय जिखिनि कलेज जिखिनि बिस्रा माने गावहानो मोनसे एम दङ बे एमखौ जाहाथे एचिभ खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों गासैबो हाबाफारिखौ मावलांगोन आरो सरकारखौ जोङो नारसिननांगौ सरकारखौ प्रेसार होनांगौ सरकारजों जों डिसकास खालामनांगौ सरकारनि खाथियाव जों खुद्रिनांगौ बे गासैबो जोङो खामानिफोरखौ उननि समाव जों मावगोन दा बेखायनो जोंनि इयुथ्सफोरा एसे कनफिडेन्ट लानानै जाहाथे बयबो लामा आवगायो लामा हान्थियो रावखौबो जाहाथे सोंखारिया नाङा फाङा ससियेल मिडियायाव जाहाथे जुक्ति डिबेट खालाया आं बेखौनो आपिल खालामबाय आरो दिनैनि साना बर' हारिनि थाखाय गोजोनथाव सान दिनैनि साना जोंनि थाखाय देरहासारनि सान आरो दिनैनि साना बिटिआर सुक्तिनि फार्स्ट इमप्लिमेन्टिं आरो स्टेपिं स्टोन होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ गनायनानै लायो आरो दिनैनि उनावनो फैबाय थानाय समाव जोंनि गासैबो जिखिनि MOS आव लिरनाय दफाफोर दङ बे गासैबो दफाफोरखौ जोङो मावफुंलांगोन आरो बिनि थाखाय जोङो कन्टिनिउआसलि 24/7 दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो थाखाय जोङो रेडि गोजोन्थों खुलुमबाय।